राजखान्थि दैदेनगिरि नङा समाज सिबियारिसो गोबां समाव दुखुथिया खैफोद जेंनायाव गोलैनाय सुबुंफोरखौ इसारा जानानै मदद होयो। दुखुथिया सुबुंनि मोदै हुगारना होयो। गोबां समाव गोबां रोखोमनि रायजो राजाखौ मदद होनायखौ जों नुबोबाय थादों। बिथांनि बेबायदि खामानि मावनायाव सानफा एफा समाज सुबुंनि बिखायाव जायगा लानो हादों आरो अनसायनायबो मोनदों। बिथांखौ सिनायै रावबो गैया। बिथाङानो जादों समाज सिबिसुला सुबुं अनफावरि जिसया सुमफ्रामारि। दिनैबो थिग बेबायदिनो दिनै बेंटल ओनसोलनि 1 नं बेंटल 2 नं बेंटल गामिनि थाबायग्रा दालां बायनायखौ बानायनानै होयो। मानोना गोबाव समनिफ्रायनो दालाङा बायनानै दंमोन। जाउनाव गोबां थाबायनो फरायसाफोरा फरायसालियाव थांनो आरो बाजार खालामनो दुब्लियाव मोसौ मैसो लांनो जेंनायाव गोलैना दंमोन। जिसया सुमफ्रामारि बिथांनि बेबायदि खामानि मावनायखौ मोजां मोननानै गामिनि रायजो राजाफोरा गोजोननाय फोरमायदों आरो बिथांखौ अरायसम मदद होगोन होनना खोथा होयो। दाख्लै बावैसो साननि सिगां नोंथांनि दालाङा बायनानै थांदोंमोन। दा नोंथांमोननि दालांखौ फिन जिसुया सुमफ्रामारि समाज सिबियारि जिसुया सुमफ्रामारिया दा रिपेयारिं खालामनानै होबाय। दा नोंथांमोना माबायदि गोजोननाय मोनदों? जोंथ' बहुद गोजोननाय मोनदों सार जिसुया सुमफ्रामारिनि थाखाय। जों हाजासे बेखौ मान बावो रोजा रोजा। जेब्लाबो जों बेखौ हागौमानि जोंबो बेखौ मदद होगोन आरो जोंबो बेबो जोंखौ नायबावथों। उननि समाव बियो जोंनो बे ब्रिजखौ थाबायनाय होथों। बे जों रायजोफ्रा बयजोंबो माबा दङ, जायखि मावा जोंहा हेंथा हेंसि गैया। दा जिसुया सारा मावोबा मावथों, जों रावबो अबजेक्सन होनाय गैया बाहाय। दा दालाङा माबायदि जाखो दा? दाथ' रिपेयारिं खालामबाय, मोजां जाबाय, बहुद गोजोननाय मोनबाय जोङो। बै बायनाय समाव माबायदि खस्थ' मोनामोन? खस्थ'खौथ' बुंनाङा, स्कुल थांग्राफोरा बेसेबांदि खस्थ' जादोंमोन आरो जोंनि हाथाय बाजार थांनाय, मोसौ होबोनाय आरो स्कुलाव थांनाय बहुद माबा मोनदोंमोन, जोङो खस्थ' मोनदोंमोन। खस्थ'नि गेजेरजोंनो जोंना सारा जिसु सारा बहुद मोजां खामानि मावदों। जों हाजार हाजार साबायखर होयो बेखौ। बै खस्थ' मोननांनायनिफ्राय माने मोनालासिनो मोजां सोलिनो हासिगोन? हासिगोन जोङो दा बर्थमान बोसोरनै बोसोरथामा बे सोलिनो हागौ खोमा। এবার হতো কি কব আপনি এই ব্রিজ যে বানাইছে? এইটো কাৰণে যিমান দিনৰ পৰা যিটো চেষ্টা কৰি আছিল এইটো আজিলৈ হোৱা নাই। এই বিষয়ে অলপ সাধাৰণতে মই কৈ আছোঁ। এই বিষয়ে অকল বড় ৰাস্তাখন নহয়, এইটো আমাৰ সান্তালীবিলাক যিমান ষ্টুডেণ্টবিলাক আছে এই ৰাস্তাতে অহা যোৱা কৰা মানে বহুত আমাৰ সুবিধা হৈ আছে। মানে ইপিনে অলপ ৰাস্তাত হাই স্কুল বা এমভি স্কুল এমই স্কুল এইবিলাকৰ কাৰণে ৰাস্তা আমাৰ শ্বৰ্টকাটৰ ৰাস্তা। এইটো যাতে এই ৰাস্তাখন যদিও এতিয়া গভৰ্ণমেণ্টে অলপ চাই চিন্তা কৰি যদি সোনকালে যদি মেৰামতি কৰি দিয়ে তেনেহ'লে আমাৰ সান্তালসকলৰ আৰু এই গাঁৱৰ বড়োসকলৰ ভাল। আপনার এই যে দলংটো রিপেয়ারিং করে দিছে জিসুয়া সারে, আপনি ইয়ার বিষয়ে কি কবেন? এইটো আমি ধন্যবাদ জনাইছোঁ আমাৰ ছাৰকো। মানে এতিয়া নিজৰ যি আছিল আৰু কি নিজে যি চাই গৈছে এইটো কাৰণে আমি তাক ধন্যবাদ দিছোঁ। যাতে সিয়ক আমি ধন্যবাদ এইটোৱে জনাইছোঁ যে অহা কালত যাতে এই দলংটো মেৰামতি কৰি দিয়ে। दिनै नैबे बेंटल ओनसोलनि नैबे गामियाव बेंटल 2 नम्बर बेंटलनि नैबे थांलाय फैलायनि थाखाय लामा बानायनानै दाख्लै जे बायदोंमोन दालाङा। गिबियावनो नैबे चेनेलखौ नायगिरि रायजो राजा गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो हामलायथिखौ आं होनाय थाबाय। नंगौ, दिनै जि 2 नं बेंटल बे गामिनि रायजोफ्रा गोबां समस्यायाव गोग्लैनायखौ आं नुनो मोनदों दाख्लै मिडियाफोरनि गेजेरजों। आरो मोनसे खोथाया बेनो जे बे जायगायाव गोबां स्टुडेन्टफोर आरो गोबां
हाल खेथि मावग्राफोर बिदिनो मोसौ मोसा बारहोनाय आरो स्टुडेन्टफोर माने स्कुलाव थांलाय फैलाय खालामनाय बे निउसखौ नुनानै माने आं गोसोआव मोनसे सानखांनाय फैदों जे मानसि हिसाबै जों बयबो मोनसे जायगायाव थांनो थाखाय बा हान्थिनो थाखाय मोजां लामा आरो मोजां जायगा जोंनो नांगौ। गामि एरिया जों बयजोंबो जोङो सोमोन्दोआव थालायनांगोन आरो बेनो जे जि बुस्थुखौ आं दाख्लैयो जेब्लानाखि निउस होदों बे निउस होनायाव 10 मिनिटसो बायदिल' जादोंमोन। बेयावनो आं सोंहरनानै माखासे मिडिया फंबायमोननि गेजेरजों आङो सोंहरनानै मिथिनो मोन्दों जे बिराद उसुबिदायाव दङ आरो जि बुस्थुखौ आङो मावहैनो सानाखैमोन आङो सानबासिम आङो टाइम माने सोंहरदों सोरबाफोर थांनानै सोंहैदों नामा बा रिफायरिं खालामसिगोन नामा होननानै खिन्थु रावबो थाङाखै होननायाव दे बिदिब्लालाय आंनो थांनानै जाखिनि हायो आं माने रायजोफोरजों थानानै आं माने जाखिनि हायो बेखौ आं रिफायरिं माबा खालामना होसिगोन होनना बुंनायाव फंबाय मिडियानि जाय मानसिफ्रा दिनै गोबां माने गामिनि एरियानि समयसाफोरखौ बिथांमोना दिनै दिहुनग्रा बा दिन्थिग्रा बिथांमोननि थ्रुयै आं रायजोफोरनाव आं थिनहरनायलाय बे बुस्थुखौ आं दिनै मावनो मोन्दों आरो आङो बेयो ओरैनो जेन'बा माबा मोनसे लाबालाबनि थाखाय बा राजनितिकनि बेलानि थाखाय नङा। बियो मोनसे आंनि रायजो राजाखौ बा पाब्लिक सेबा खालामनायाव बेफोरबायदि आंनि थाखाय गोनां आरो जों बयबो मावनो थाखाय जोङो आवगायनांगोन आरो बेयो जे माबा मोनसे राजनितिकनि बेला बे नङा बिदिखौ साननो नाङा आरो मोनसे खोथाया जाहैबाय दिनै बेवहाय गोबां स्टुडेन्टफोर आरो बोसोरसेनि जानायनि आदारखौ दिनै रायजो राजाफ्रा दिहुननानै लायो बेयाव समयसा आरो जिबायदि लामा खमाव गैयाबाबो 60 फुट 47 मिटार दङनो बेवहाय दै एफा गिदिर दैखौ बारनानै हान्थिनायाव बिराद प्रब्लेम बिनि थाखायनो आं बे खामानिखौ मावफैनो मोननायखाय रायजो राजानिसिम धन्यबाद थाबाय आरो बे खामानिखौ आंनो फिसाब्लाबो आङो रिफायरिं खालामहोनायनि थाखाय आं रायजो राजाखौ हामबाय होनो आरो दा नोंथांनि बेबायदि खामानि मावनायखौ गोबां मानसिया पलिटिकेल नोंथांनि राजनितिक केरियारनि थाखाय बानायदों आरो दाख्लै रायजोफोरा बुंदोंमोन जे जायनो बे दालांखौ मावनानै होगोन बिथांनो जों भटखौ होगोन नैबेनि बे हिसाबै नोंथाङाबो बेखौ राजनितिक लाबालाब नोजोरजों नोंथाङा नायनानै बेखौ बानायहोदों नामा? नङा बिदिथ' नङा दिनै आं गोबां जायगायाव थाङो आरो जों दिनै बेथ' बेंटलाथ' आंनि उसुं खाथिनिनो आं होननानै बुंजायो दिनै बेल' नङा आंनाव गोबां जायगानि गोजान जायगानि बिदिनो गसाइगाव बिजनि सान्तिपुर दागगारि आमथिखा मालिबिथा बेफोरबायदि जायगानिफ्रायबो आंनाव गोबां मानसि फैयो समयसा लानानै दिनै बेफोरबायदिखौ आं सहाय होयो दिनै आङो जुदि राजनितिकनि बेला बा रायजो राजानि रागा जोंनायाव बा माबा मोनसे माबा जोंनायाव दिनै रायजो राजाफ्रा माबा मोनसे गोरोन्थि बुंफ्लांबाय बेखौ जों मानसि हिसाबै गोरोन्थि बुंनाय हिसाबै जों मानसि हिसाबै जेनेबा जों निमाहा होनलायनाया थानांगौ दिनै जाय बिथांमोना सोंदों बियो खुनु राजनितिकनि बेलाजों साननाय बा मावनाय नङा मानो होनना बुङोबा गोबां जायगानिफ्राय आंनाव फैयो दिनै बेफोरखौ आङो जुदि माबा मोनसे राजनितिकनि बेलायाव होननानै जुदि साननानै मावदोंब्ला बैफोरबायदि मानसिनिफ्रायथ' आङो मोनसे सोरबा भट होनाय बा बिसिनिफ्राय आं माबा मोनसे मोननाय बेफोरबायदिथ' गैया जेरै गसाइगावनिफ्राय फैयो बिजनिनिफ्राय फैयो बिजनिनिफ्राय फैनायखौ दिनै आङो मालाबा समाव आङो खनसेल' लोगो मोनो खिन्थु नेक्स्ट टाइम बिसोरखौ लोगो मोनफिनबावा खिन्थु दिनै जाय मानसिफ्रा बेफोरबायदि खोथाखौ बुंदों बिथांमोनखौबो निमाहा हो जाहाथे बिथांमोननि गोरोन्थिनि थाखाय जोंनि माखासे लिडारफ्रा जाहाथे निमाहा होयो आरो जि खामानिखौ आं मावदों बियो खुनु राजनितिकनि नङा आरो आंनि खामानि मावनाया जाहैबाय ससियेल वार्कार आरो अरायसम आं मावबाय थागोन आरो आंनि बे जोंनि चिराङावल' नङा बाक्सा उदालगुरि क'क्राझार डिस्ट्रिक्ट बेयाव आं थांगासिनो आरो बेयावबो आं खामानि मावनो आं रायजो राजानो दिन्थिगोन आरो बियो खुनु राजनितिकनि नङा आरो आंखौ राजनितिकनि मावदों होननानैबो रावबो साननो नाङा।